खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 10 आगस्ट 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गावनि नखराव थांनो होयैनि जाहोनाव सासे आइजोआ गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। उत्तर प्रदेश रायजोनि बालिया ओनसोलाव गोदानै जुलि जागोदान सासे 22 बोसोर बैसोनि आइजोआ दौलें लानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। आइजोखौ फिसाय नखरनि मानसिफोरा गावनि बिमा आरो बिफानि नखराव आलासि जानो थांनो नागिरब्ला थांनो होयैनि जाहोनाव आरो इनाय खालामबाय थानायनि जाहोनाव बे जाथायखौ आइजोआ खालामदों। थैनाय आइजोनि फिसाया नेभियाव साख्रि मावो आरो फिसाया डिउटियाव थांफिननाय समाव बे आइजोआ गावनि नखराव आलासि जानो थांनो नागिरब्ला फिसाय नखरनि मानसिफोरा बादा होयोमोन, अदेबानि थांनो होआमोन। थैनाय आइजोनि मुङा जाबाय निसा। उनाव निसानि नखरनि मानसिफोरा फिसाय नखरनि सायाव पुलिसनो केस बोनाय जादों आरो पुलिसआ जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै निसानि नखरनि मानसिफोरनिसिम रादाय होनाय जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव गोबां सावरायगासिनोबो दङ। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रानीखाट बाजार ओनसोलनिफ्राय बमा बानायग्रायाव बाहायग्रा गोबां मुवा बेसादफोरखौ आसाम पुलिस आरो रौनिया हानजाया गोख्रों सिग्रोमनानै बोखांनो हाफिनदों। नाथाय जाथायाव लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै आरो बेफोर मुवा बेसादफोरा सोरनिमोन बेखौबो दासिमाव मिथिनो मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो बेफोर मुवा बेसादखौ उदखारि आफादनि जागोन होननानै सन्देह खालामनाय जादों। आरोबाव सासे माला सिखावआ पुलिसजों गुलि गावजादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नारेंगी ओनसोलाव आइजोफोरनि गोदोनानिफ्राय माला सिख'ना लाना खारग्रा सासे सिखावखौ पुलिसआ एरेस्ट खालामखांनायनि उनाव बे सिखावआ पुलिसनि आखाइनिफ्राय खारखुमानो नागिरनाय समाव पुलिसजों गुलि गावजादों आरो गोब्राब जोखोम जादों। बे समाव दायनिगिरि सिखावखौ गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। गुलि गावजानाय दुथां सिखावनि मुङा जाबाय आमिर आली, मुस्लिम मानसि। दायना सन्देह खालामनानै सासे सुबुंखौ इनाय बुथारबाय। दिल्लीनि जाफारपुर कल्याणआव सासे सुबुंखौ साखाथिनि सासे सुबुङा गावखौ दायना रायदों होननानै बेखौ दायना सन्देह खालामनानै गोबौवाथिरजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों आरो बे जाथायावनो गुबुन सासे सुबुङा गेजेराव बादा होनायाव हमथानो नागिरनाय समाव गोब्राब जोखोम जादों। बुथारजानाय दायना सन्देह खालामजानाय सुबुंनि मुङा जाबाय सुनिल, 47 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय बिन'द, 44 बोसोर बैसोनि। उनाव गासैबो जाथायखौ दिल्ली पुलिसआ खौरां मोननानै जाथायथिलियाव थांनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझारनिफ्राय गेलेमफु फारसे रेल लामा लुफुंनो थाखाय साखा फारा खालामगासिनो दङ। भारत आरो भुटाननि गेजेरजों थाबैनो रेल लामानि सिबिथायखौ खालामनाय जासिगोन, अदेबानि रेलगारि खारहोनाय जासिगोन आरो बे खामानिनि थाखाय भारत सोरखार आरो भुटाननि सोरखारजों सावरायनाय खामानिया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बर'नि इउटुबार पि थांखि ब्लग्स मुंनि सासे इउटुबारा गौरां मिसनखौ गाज्रि मुं लानानै जेबा सानसेरां नार्जारी बिथांखौ बुथारनायाव बे मुंखौ लाफानानै बाथ्रा बुंदोंमोन। दा बेनि सायावनो गौरां मिसननिफ्राय खेंफोरथि होदों। बिथांमोना मा बुंखो बेखौ खोनासंदो। मैयानि मोनसे पि थांखि इउटुब बे चेनेलनिफ्राय मोनसे मोनथिहोनाय जोङो नुनो मोनदों। बे पि थांखि जि ब्लगार बिथाङा गले गले गौरां मिसन बेबायदि मुंख'बाय थादों। जेरावनोखि थांनाय सुनिबाराव मोनसे जाथाय जादों। बे जाथायखौ बे गौरां मिसननिफ्राय स्टुडेन्टफ्रा हस्टेलनिफ्राय बाहेरायाव ओंखारनानै बेबादिनो बिसोरनि गेजेराव सासे थैदों, बेबादि जाथाय बेबादि मुंख'दों। बे जाथाया जोंनि बे गौरां मिसन बे स्कुलाव जायाखै। दा बिनिखायनो पि थांखि जि इउटुबार जे गावनि ब्लगनिफ्राय जे ब्रकार खालामदों, बियो बे ब्लगनि दारैनो बे क्लियारिफिकेसन खालामनांगौ जे बियो गाव गोरोन्थि बेबादि फोसावदों होननानै बेखौ बियो स्वीकार खालामनांगौ। नङाब्ला जोङो बिनि एगेन्स्टआव गुबुन माबा मोनसे जोङो राहा लानाय जागोन।
नंगौ जोंनिया गौरां मिशना देग्लायहायसो जोंनिया सिनियर सेकेन्डारियाव आपग्रेड जादों दा जोंनियाव सासेबो क्लास 11नि गथ'फोर जोंनियाव एडमिसन जाथ'वाखै वायरेस थैनाय जे गथ' बियो क्लास 11नि गथ' होननानै जोङो मोनथिनो मोन्दों जों निउसनि दारैहाय गुबुन गुबुन जोङो बेबायदि इउटुबनि दारैहाय वायरेस बिथाङा जे पिथांखि जे इउटुबार गावनि बे ब्लगनि दोहै बे बुंदों माने गौरां मिशननि बेबायदि गले गले बे मिशननि खोथाखौ बे मुंख'बाय थादों बेनिखायनो आं बिथांखौ बुंहरो दिनैनि बे निउसनि बे जोंहा बड'लेण्ड रादाब आरो बड'सा आरो बेबायदिनो बड'लेण्ड बुब्लि बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंहरनो लुबैदों बिथाङा थाबैनो उइदिन 24 आवार बिथाङा बेखौ क्लियारिफिकेसन खालामनांगौ बियो गौरां मिशन नङा बे गुबुनावसो बे बबेनिफ्राय खोनादों बिथाङा बेखौ थिग जे थिग जायगा बेखौ बियो मेनसन खालामना होनांगौ आरो बे बुंनांगौ सिखार जानांगौ बे गौरां मिशन नङा होननानै गौरां मिशन जोंहा हस्टेलाव जोंहा क्लास 10 सिमल' दङ दा बयस आरो गार्लस वार्डेन दंखायो आरो गथ'फ्राबो बे मोननै क्लास 10 सिमल' दङ क्लास 11नि जों गथ'फोर लाखिया खारन जोंहा दा क्लास 11आनो जोंहा क्लास जाथ'वाखै देग्लायसो जों आपग्रेड जादों खिन्थु जों क्लास 11नि जों एडमिसन जोङो लाथ'नो हायाखै मानोना स्टुडेन्टफ्रानो सासेबो सफैयाखै बेनिखायनो आं खावलायदों बिथाङा जे गोरोन्थि बेबायदि फोसावदों बे गोरोन्थिखौ बिथाङा बेबादिनो मोजाङै सुद्रायफिननांगौ आरो बुंफिननांगौ जे आंनिया गोरोन्थि जाबाय होननानै बे सिखा लानांगौ नङाब्ला जोङो बिनि बादगा बा बिथांनि एगेन्स्टआव जोङो माबा मोनसे गुबुन राहा लानाय जागोन बेखिनिखौनो आङो फोरमायनाय जाबाय बेथ' बियो जानो नाङा आसलथे बियो निउस जे माने खौरां फोसावनाया खौरां होनना बुङोब्ला प्रपार इनफरमेसन प्रपार मोजाङै गुदि खिथा मोनथिनानैसो निउसाव हगारनो नांगौ बेयाव साज्रां बबेबा ससेनिफ्राय बबेबा बेबायदि दाजाबनानैहाय प्रपार मोनथिया हसिया बेबायदि निउस फोसावोब्ला हयथ' बियो पाब्लिकफोरनियाव गाज्रि मेसेज थांगोन आरो नङैखौबो नंगौ सानगोन दा जोंनि बेलायाव बेबायदि जाना फैदों जिहेतु बै जाथाया गौरां मिशनाव जायाखै वायरेस बिथाङा गौरां मिशन आरो गौरां मिशन होननानै बुंदों दा अब्ला गुबुन पाब्लिकफ्रा जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफ्रा गौरां मिशनखौसो सानगोन दा बेनिखायनो आङो बुंनो नागिरो गोबां गुदि खिथा मोनथियाब्ला निउसखौ जोङो बेबायदि भाइराल खालामनाया मोजां जाया आं बेखौनो बुङो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि